Hi YouTube. Okay. This video part 2 जाहिगन of exposed video of Rumbang production ni YouTube channel ni बागै. Okay, statement फोरनि बागै यान जाहिगन. मानबा like mislead खालामनानै एबा manipulate खालामनानै view subscriber gain खालामगासिनो. For that reason माने आं बेखौ सानदों like एफा original content creators फोर दं. माने ये नाम mention खालामो but concept आ बेलेग-बेलेग जायो. Okay. दासान्दि माने बिराद एकदमबारे literally cringe सोलिगासिनो YouTube community आव fight सोलिगासिनो. इफोरखौ बाद होस्रा. Now come to the point. मोनसे भिडिअ क्लिप लागोन बेखौ नायगोर बिनि उनावहाय जोङो डिसकास खालामनो हागोन बे भिडिअआवहाय स्ट्रिक्टलि फोर्स खालामगासिनो बे सेंग्राखौ like fake photo होन editing photo होन but सेंग्राया एक्सेप्ट खालामा मानोबा बे editing खालामाखैबा मानोथो एक्सेप्ट खालामना लानो आरो I don't think नोंनि साबस्क्राइबारानो जा रुमबां प्रडाक्शन नोंसिनि साबस्क्राइबारानो जायानो जा नोंसोरबो एफाग्राब like मेन्टेलिटी दं खोमा नोंसिनावहाय like लो मेन्टेलिटीनि मानसि नङा नोंसोर ओके मानोबा नोंसोर एफाग्राब 71K साबस्क्राइबार्स मोननाय मानसि आरो नोंसोर स्क्रिप्टिं खालाम भिडिअ बानायग्रा बाय द वे दैट स्क्रिप्टिंआ माने एसे गोरोन्थि जाफ्लांबाय ओके स्क्रिप्टिं खालामनायनि जाबजों माने नोंसोर फट'खौबो ट्राइ खालामनांगौमोन कि एडिट खालामस्रानांगौमोन फट'खौबो एडिट खालामनो ट्राइ खालामनांगौमोन आं होनखादोंमोन ना आं एक्सप'ज भिडिअ होनखादों लाइक अलरेडि बे फट'आ रियेल बिसोर थगायनाय मोनसे माने लाइक मेनिपुलेट खालामनाय मोनसे भिडिअ होदों होननानै होनखादोंमोन ना बेनो बेड इनफ्लुएन्सआ नाय रुमबां प्रडाक्शन नोंसोरखौ अस्ट्रेलिया आं नोंसिनि नेम सेम जेबो मिथिला आं बुंनोबो गोसो गैला नेमखौ मेनसन खालामनो गोसो गैया ट्रिक होननाय बुस्थुआ सिम्पेथि कार्ड गेलेनाय बुस्थुआ खनसेल' जायो ओके खनसे अलरेडि सोरबा सासे बानायखाबाय बे सासे सिख्लामोन अलरेडि खालामखाबाय आरो दायो साबस्क्राइबार बिराद बुरजा जानानै दं बेनाहाय अरिजिनेल कन्टेन्ट क्रिएटर्सफोरा गैया खिन्थु बिनियासो बांसिन साबस्क्राइबार्स जानानै दं ओके स' बिदि ट्रिकखौ माने रिपिटिं खालामबाय थानाङा रिपिट खालामबाय थाबाय माने इदि जायो माने लाइक अलरेडि वान टाइम जाखाबाय आरो जाम्बा जाखाबाय पाब्लिकआ अलरेडि खनसे जाम्बा जाखाबाय खननै खनथाम जाम्बा जाग्रा नङा पाब्लिकआ ओके नोंनि साबस्क्राइबारानो जा बिराद मानसिनि कमेन्ट्स दं नोंनि कमेन्ट बक्सआव नोंनि भिडिअसनि कमेन्टआव फेक फट' नङा होननानै बाय द वे नोंसोर बोरै एक्सेप्ट खालामना लायाखै बे फेक फट' होननानै रुमबां प्रडाक्शन आरो भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा लाइक फर्स खालामगासिनो इज्जतनि खोथा बुंनो ना लाइक नोंनि मान सन्माननि खोथाखौ मेनसन खालामदों बाय द वे जाय सिख्ला दं बेखौ आं सोंनो लुबैयो अके आं मानियो नोंसोर आंनि माने लाइक लिटारेलि लजिकेल थट्सफोरखौ माने नोंसोर माने साननाय गोदाव सोराव रायलायदों होननानै अके बाट आं नोंनो कुइसन सोंनो लुबैयो जाय सिख्ला बियो नोंखौ बे बाय फर्सलि नोंनि फट' साफायदों या नों गावनो गाव साफायनानै सेल्फि साफायनानै नों हरदों बेखौल' खनसे होनस्राबानो जाबाय कमेन्ट खालामबाबो जेबो लस गैया ओके कमेन्ट खालामबाबो जेबो लस गैया जास्ट बेखौ आंनि एन्सार होबानो जाबाय आरो जाय टीम ओके रुमबां प्रडाक्शननि टीमफोरखौ होनो लुबैयो I don't think नोंसोर एफाग्राब जाम्बा मानसि जानो हागौ नोंसिनि स्ट'रि एबा नोंसिनि कनसेप्ट जे भिडिअनि कनसेप्ट स्टेटमेन्टनि कनसेप्ट बानायदोंमोन बे माने नायबा माने फार्स्ट टाइम ओरैनो नायबा रियेल बायदि मोनगोन फेक फट'स मोनखोमालै होननानै एक्सेप्ट खालामा जेब्ला फट'सखौ आं मोनदों होमबासो मिथिदों शिट बिसोरथ' माथो मिसमेनिपुलेट खालामगासिनो मिसलिड खालामगासिनो पाब्लिकखौ थगायगासिनो पाब्लिकखौ एफा फोथायनानै बिसोरखौ साबस्क्राइब खालामदों सापर्ट खालामदों बिसोरखौ थगायगासिनो माथो रुमबां प्रडाक्शननि टीमानो जा बिसोरबो आं होनो लुबैयो हायोबा नोंसोर अनेस्ट जानांगौमोन अके अनेस्ट जानांगौमोन मानोबा नोंसोरखौ फोथायोमोन खिन्थु दायो अनेस्ट जानांगौमोन नोंसोरो खिन्थु नोंसोर अनेस्ट जायासै स्ट्रेटलि नोंसोर माने मा थगायबायसो पाब्लिकखौ आं जि बुंदों गेलाय फेक फट' नङा होननानै मेसेज खालामदों मैयानो दिनै जामारबाय दा भिडिअ प्रुफ फैबाय आं जि फट' दंना जि फट' भाइरेल जादों बेखौ आं होनो हाया मानोबा लाइक लिटारेलि आं माने नि फट'सखौ ओरैनो गोदाव सोराव होनो गोसो जाया अके विदाउट पारमिसन फट'सखौ लाइक लिटारेलि बिसिनि बिदि फट'खौ आं होनो गोसो जाया अके आं थाम्बनेलाव होदों जानो हागौ मानि आं थाम्बनेलाव आं फट' होदों जानो हागौ बाट बेफोर माने एफाग्राब गाज्रि नङा जि गाज्रि फट'खौ आं होनो गोसो जाया आरो प्रुफ देखायनोबा आङो सेस्था खालामगोन अके लिटारेलि इन लाइफ स्ट्रिमाव सेस्था खालामगोन होनो बाट बिसिमल'सै एन्ड नाय दायोथ' नोंसोरखौ बिराद गथ'फोरबो नायो जानो हागौ 18 इयार्स जाय मेच्योर नङा बिसोरबो नायो जानो हागौ बिसोरखौ मा इम्पेक्ट खालामगोन बेखौ बुजियासै नामाब्रा आरो जोंनि कमिउनिटियाव मा जाखो लिटारेलि मोनसे कालचार जाबाय माने भाइरेल भिडिअ होननाय मोनसे कालचारसो बियो जोंनि थाखाय कालचार बायदिसो जालांबाय माने सिम्पेथि माने मा जागोनलाय भाइरेल खालामनोसै जास्रानोसै साबस्क्राइबार बुरजा मोनगोन बिदि थट्सजों फैनाङाब्रा इउटुबाव एटलिस्ट नोंनाव 71K साबस्क्राइबार दं बेखौथ' रेसपेक्ट खालामगोन ना
आरो जाय सेंग्रा खालामदों दे आं दिनैहाय सेंग्राखौसो डिफेम खालामगासिनो अके सेंग्राखौसो सापर्ट खालामगासिनो मानो होननो थाङोबालाय सेंग्रानि गोरोन्थि दं आं मानियो गोरोन्थि दं बे भाइरेल खालामदों बेनि गोरोन्थि दं बाट वान थिं इज देट सेंग्राया बाय फर्सलि बेखौ सिख्लाखौ थांनानै फट' साफायाखै बाय फर्सलि फर्स खालामनानै फट' साफायनायाखै सिख्लाया गावनो एग्रि जानानैसो फट' साफायनानै बे हरदों that's the point okay बेयावनो हमनो हायो कि नोंसोर थगायसुलानो रुमबां प्रडाक्शन थगायसुला स्केमार सबसे गिदिर स्केमार बेनो आं मानियो बिराद दङ इउटुबाव दंबावो बिरादनो खिन्थु माने बेफोर इउजलेस बाट मेन थिंआ मा जाबाय you have 71k subscribers but still you are mismanipulating the people's worst YouTube channel आं नुदों maybe you people are educated नोंसोर educated जानो हागौ बाट नोंसोरनि थट्सफ्रा माने uneducatedनिसो logicless by the way बेखौ स्ट्रेटलि सानना लाखिला नोंसोरजों रायलायनाय बायदिसो जादों बे खोथायाव हायोबा नोंसोरथ' रिप्लाइ खालामनाय नङा मानोबा नोंसिना 71k साबस्क्राइबार दं बेफोरखौ रिप्लाइ खालामनाय नङा जेबो नङा बाट पिपलफ्रा ट्रुथखौ नुनांगौ जाय पाब्लिक दं बिसोर ट्रुथखौ नुनांगौ नोंनि साबस्क्राइबारानो जा जायानो जा बिसोरखौ ट्रुथखौ नुनांगौ आं दसेनिफ्राय गायखेर if you don't believe in me don't support me if you don't believe in me don't subscribe me if you trusted आं माबा मोनसे मोजां मावदों then come and subscribe me आरो लाइक खालाम एबा डिसलाइक खालाम नोंसिनि सायावसो बेफोर स' बेसिमसै लाभ इउ अल जेबो आसा खालामो नोंसोरो मोजाङै दं आरो बे भिडिअजों माबा मोनसे सोलोंनो मोनदों कि लाइक फेक फट'स आरो रियेल फट'सनि बागै मिथिया जानो हागौ अके पिस आउट